माय इउटुब चेनेल लोगोफोर आं दा माय थांगोन गुवाहाटियाव थांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायलांदो गुवाहाटियाव थांगासिनो दं आं स्टार्ट होनोसै आं दा गारिखौ नोंथांमोना नायलांबाय था गुवाहाटियाव मोनफैबाय नै एसे ओंखारदों ओंखारबाय आरोना लोगोफोर एसेबाबो देखायलांसै आं बिसोरनो लोगोफोर आं दा दस्रा जायगायाव थांफिनसै आरोना लोगोफोर मोनाबायबो ना लोगोफोर थांसै आं दस्रा जायगायाव ओमफ्राय नैबे हस्टेलमोन आरो गोजौ मा होनोमोनलाय बेयो साइन्स खानापारायाव आरोना होमबा एसे मोनाबायबो दा सफैदों नालाय नोंसोरनो एसे खिथानोसै आं गुवाहाटि सिटिखौ नै एकदम फ्लाइअभार नै बियो खोमसि जाबाय आरोना सानाव सफैयासैना नै दा सफैबाय आइएसबिटि होनानै थांगासिनो दं आं लोगोफोर नै खोमसि नुबायलै लोगोफोर बिदिनो दोनथ'नो नागिरदों आरोना टायारा नै एसे टायारनि जाला माबा बारसोनसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आइएसबिटि खाथियावनो दं आंना आइएसबिटि खाथियावनो लोगोफोर बिसोर फारि फारि दिन्थिलांबाय थागोन आं बिसोरनो हेल' आङो दा गुवाहाटियाव दङ आइएसबिटियावहाय गारिखौ एसे ओरै फेदेर रज'होदों मैदोम बसुमतारी दालिया जोंना बेनाबो साइड साइडआव ओंखारो आंनाबो साइड साइडआव ओंखारो बेफोरबायदिनो जोङो बेवहाय एसे एरलांबाय दङ फाग्ला होननानै मिथिखायो मैदोम बसुमतारीखौ नाथाय बिदिया फाग्ला नङा लोंग्रा मानसिखा ओरैखा लोंग्रा मानसि जोङो दाथ' आं देखायनो हाया कपिराइट स्ट्राइक फैगोन जुमाय देखायोबाथाय इउटुबा एक्सेप्ट खालामा फेसबुकआ एक्सेप्ट खालामा बेखायनो लोंदों एसे लोंनायाथ' आं दा एसे गरमखा होनना मिथिखागौ गुवाहाटियावहाय एसे गरम मानसि दायो क'क्राझारनिफ्राय फैदों नायदो एगेन सि एक मासाव खनसेल' लोङो जोङो एक मासाव 35 दिन लोङो होनबा एक मासाव 30 दिन थायोबा जों 35 दिन लोङो फाग्ला माबाया बैसोआ दुगैना उन्दै खिन्थु आं हाजो माने बैसोआ आयो लोंनानै फोजोबबाय जोंना उदैफ्रा ओंखारजोबबाय ओरै नासो लाबोबावबाय नै ना फिस दङ ओरै एवनाय ना फिससो लोंसै नङा होमबा जानोसै ओमफ्राय वा आसोलाबाथाय देन्जार गुवाहाटियाव फैदों लोगोफोर ओरैबो नामा माबाया नैबे जाहैबाय गुवाहाटि हो गुवाहाटि एकदम हाजोआवनो न'आव दंजोबो आरोना एकदम बागान गय दं माबाजोबो नै एकदम बोथोराव रुजुनाय सानदुं माबायाबो सानाबो ओंखारबोबाय बे हाजो थांफिनसिगोन आरोना एकदम एसे बेरायफैदों आरो गुसुआव जानांबाय थादों होनबा नोंथांमोननो एसेबाबो खिथानांगोन आरोना हाजो दङ गैया ना एकदम नालाय सारा माबायदि पिक्सारखौ फैलायबाव नामा ओमफ्राय गारिया एकदम जों हानजाथिं सिखारनाय जाबाय एकदम नै शिलं बायदिसो आरोना नायलांबाय था होनबा लोगोफोरा एसे आं एसे दंफैयो ओमफ्राय जोंना मैदोम बिथाङा एसे लोगो हमबाय आरोना थांफिनसिगोन आं गावबागाव गुवाहाटियाव लोगो हमफैदों आं फेमास जाबाय नालाय एकदम हाजो दायो नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना एकदम भिडिअखौ एसे आङो दायो खानापारा होननानै थांगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना एसे नायलांबाय था आपडेट बाजै हटेल नैबे बाजै हटेल आरोना लोगोफोर ओमफ्राय ट्रेनमेन्टबो जायो दे लोगोफोर नोंसोर गारजोबना दा नैबे आसामाव गंबाराव दं होमबा दे नायलांबाय था
एकदम बिल्डिंआ बिल्डिं गोजौ गोजौ आरोना बिल्डिं गोजौ गोजौ लोगोफोर नै नायलांबाय थादों नोंथांमोना एकदम बरिया सोलायजोब्बायलै गुवाहाटियाबो माबा सार्भिसिं खालामफैबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दा गारियाथ' सोलायबाय माथो खालामबावनो उफाय गैया ओइलाय बिल्डिंआ बैलाय एकदम बैयाव थायोमोन आं गोजौआव सोलायजोब्बाय बै माबायाव थायोमोन आरोना लोगोफोर बै गोजौआवनो थायोमोन आं बैयावनो मानसि दंबावोसो निसा फैदों नरेन्द्र मदियाव नै मेन सिटियाव हाब्बाय आरोना माबा खम बिदियावसो बेरायखानांगौ मानो होनबा बिदिबा मोजां आरो दा अफिस टाइमबाथाय बाव जायगा मोनला आरो बे जाहैबाय गुवाहाटीनि आसाम साइन्स ससाइटि आरोना बिराद बरियाखानो एसे बेरायबाय आरोना सिङाव हाबनो नामा दे बायह्रायाव आं माने सिङाव गारि मराथ' एसे खम मोनबा बुरजा मोना 10ता 11ता माबायो जेबो आं एसे साहा लोंनायबाय ना एसे साहा लोंबाय आरोना हर मोनानि एसे साहा लोंसैलाय आरोना दिनै थांनाय जानाय नंलालाय दा दंफैयो मेन सिटियाव आरोना लोगोफोर मेन सिटियाव जाहैबाय नागसाफ्रा हटेल दायो खाथियाव दं आरोना साहा लोंसै आं दा मोनानि औ बै गावनो होनबाय दे होननायखाय दानदां ओमफ्राय नै आं जोंना प्रग्राम ब्रादारखौ लोगो मोनफैबाय गुवाहाटियाव एसे नोंथाङा मा बुङो एसे माबा मोनदों आं मोजां मोनदों आंबो फंबायखौ लोगो मोननानै मानो होनबा जोङो डिस्ट्रिक्ट मोनसेनि मानसि खाथिनि आरोखि नुफेरलायामोन लोगो मोनलायामोन नै दिनैसो आंबो माने दिनै बिदिनो लोगो मोनफैबाय कंग्राचुलेसन होमबा जाबायना होमबा बांद्राय लाजाया नङा होमबा नैबार लोगो मोनबाय थासिगोन थांसि थागोन नालाय न'आवहाय बारा गोबाव थाखाया साननैसो थाना थांगोन आङो बाय ना होनबा बाय लोगो थेंक इउ हा जागोन दे ओंखाम जाबाय आं लोगोफोर ओंखाम जाबाय नै आइटेम नलबारियाव आरोना नलबारियाव एसे ओंखाम जाबाय लोगोफोर नै गुवाहाटिनिफ्राय फैफिननाय नालाय क'क्राझार उनाव बाय बाय